समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कृष्णरापा बेवहाय दिनै मोनसे हाबाफारि रन्जन दैमारि आरो बायदिसिना हाबाफारिखौ लानाय जादों बेवहाय बे हाबाफारिखौ मा जाहोननि थाखाय लानाय जादों बेखौ मिथिना लानि बे समाव दङ बे हाबाफारिखौ दैदेनगिरि बिथांनि सायाव दिनै जे नोंथांमोना मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिनि सायाव नोंथाङा जिहेतु दिनै नोंथां हाबाफारिखौ मा जाहोननि थाखाय दिनैनि हाबाफारिखौ लानाय जानायनि जाहोना जाबाय जोंनि बिटिसिनि गामिफोरखौ बिटिआर सुक्तिनि बे 3 नम्बर 3.12 बे प्रभिजन मथे क्लज मथे माने गामि दानख'नायनि माखासे बाथ्रा दङ दा बे गामि दानख'नायनि प्रब्लेम मथे जितु बाउन्डारि कमिसन दानानै होदों पिपि बारमानि बे कमिसननि दैदेननायाव गामि कर्तन खालामनायनि माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो बे हिसाबै जेब्ला गामिया बै बिटिआरनि फाइनान्स मथे 50% खम बर' गैयि गामि आरो बेनिफ्राय बे 60% बाहेरनि जेब्ला अना बर' गामि कन्टिगिउटि मेनटेन खालामनाय ओमफ्राय बर' गामिफोरा 50% पपुलेसननि थानाय ओनसोल बे गामिफोरखौ लानानै सिमा बानायनायनि थांखिजों माने बे गामि दानख'नायनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ पिपि बार्मा दैदेननाय बे कमिसन आरो बिथांमोननि बे गामि दानख'नायनि हाबाफारिया जों मिथिनायाव गोबां आवगायबाय आसाम गभर्नमेन्टनो बिथांमोना हयथ' गथायसिगोन आरो बे गथायनायनि सिगाङाव हयथ' जोंनि बे गामि दानख'नायनि सायाव रिएक्सना माबायदि बेखौ नायनो थाखाय बिथांमोना मोनसे मेप भाइरेल खालामनानै बे मेप भाइरेल खालामनायखौ नुनानै जों गिखांनाय मोनबाय जे सारा बिटिसि एलेकायावहाय जोंहा गासै 3089 भिलेज दङ बेनिफ्राय मर देन 930 भिलेजआ दानख'नाय जागोन आरो बे जितु भाइरेल जादों आरो बे हिसाबै जोंनि उदालगुरि जिल्लायावबो मर देन 204 गामि 204 गामिया दानख'जानायनि लामायाव दङ दा बेखौ जोङो मिथिनानै जोबोद गिखांनाय मोनदों जोबोद दुखु मोनदों आरो बे दानख'नाया जाहाथे खुनु पक्षै जानो हाया बिनि थाखायनो जोङो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायनो नागिरदों आरो बेनिफ्राय भारत सरकारखौबो जोङो बिनि सायाव मोनसे बेबस्था लानांगौ होननानै जोङो खावलायनो थाखाय जोङो बे डेमनस्ट्रेसनखौ खालामदों आरो जोङो मेम'रेन्डाम जोङो गथायगोन प्राइम मिनिस्टारनो डिसिनि जरियते मेनलि मा हाबाफारि लादों बेखौ मा थांखि लादों दा जोंनि थांखिया जाहैबाय बे गामि दानख'नायखौ बन्द' खालामनांगौ बिटिसिनिफ्राय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय एक्सटेनसन जानांगौ गामिया लखिमपुर बै माबासिम सिमुलुगुरिसिम बे एक्सटेनसननि खामानिखौ जदिव बिटिआर माबायाव मेम'रेन्डामाव सेटेलमेन्टआव जदिव गैयाब्लाबो बेखौ गोदानै बेखौ प्रभिजन बानायनानै सोदांनानै बे गामि बानायनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ बेबो जोंनि दाबि दा जिथु गामि दानख'नायनि खामानि मावनो हादों बे गामिफ्रा गासिबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियानि सिङाव थानाय गामि आरो बेल्ट एन्ड ब्लक आरो बेनिफ्राय माखासे ट्राइबेल साबप्लेन एरियानि बे गामिखौ लानानैसो बिटिसिखौ दानाय जादों 2003आव गतिके बे हाबखानाय गामि बे 6 सिडुलाव हाबखानाय गामि भारत संबिजितनि बै प्रभिजन मथे बे गामिखौ बहाय इनक्लुड खालामनाय जाबाय नटिफिकेसन खालामनाय जाबाय बे आइन जाबाय गतिके बे हाबखानाय गामि बेल्ट एन्ड ब्लक एरियानि बे हाफोरखौ बे गामिफोरखौ बे दानख'नो नागिरनायखौ जोङो बेखौ मानिनो हाया बेनि थाखाय जोङो सोमावसारनांगौ बावैसो सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुंदों जे गामि जे दानख'नायनि जे मेप ओंखारदों बियो फेक होननानै बुंदों बेनि सायाव मा बुङो गामि दानख'नायनि बे जिथु मेप ओंखारदों बेखौ
आबसुनिफ्राय फेक होनदोंब्लाबो जों बेखौ गनायनो हाया मानिनो हाया दा बेयो नंमारगोना नंमारा बेखौ एबसुआ रोखायै बुंनांगौ जे मोनसेबो गामि दानख'नाय जाया बेखौ बिथांमोना खाथांबावनांगौ आरो आबसुनिफ्राय बुंब्लानो बे जानाय नङा आसाम गभर्नमेन्टखौ बुंहोनांगोन जे मोनसेबो बिटिआरनि बिटिसिनि गामिफोरखौ दानख'होनाय जानाय नङा सिगाङाव जेरै दं बिदिनो थागोन बिदि होननानै आसाम गभर्नमेन्टखौ बुंहोनो हाब्लासो जों फोथायगोन आबसुआ बुंबाल' इउपिपिएलआ बुंबाल' प्रमद बर'आ बुंबाल' बे जाया कारन बै बिटिआरनि प्रमद बर' बिथाङा बुंबावदों दे गामि दानख'नायनि सायाव जे सिगनेटरिबो जाय सिगनेटरि बिथांमोननि थांखिजोंसो जागोन होननानै बुङो बे बेलायाव मा बुङो दा बे गामि दानख'नायनि बेलायाव जुदि सिगनेटरिफ्रा जुदि बेखौ जुदि मदद खालामोब्ला बिथांमोना बेखौ जुदि फोसाबोब्ला बे जोंनि थाखाय वेलकाम जों बेखौ गनायगोन खिन्थु बेखौ खालामगोन ना खालामा जोंहा मोनसे सन्देह दङ आरो बेखौ खुब सम्भब एबसुनिफ्राय आरो बेनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय बा प्रमद बर' बिथाङा सिगनेटरि हिसाबै बिथाङा आसाम गभर्नमेन्टजों लोगो लाफानानै बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव दिनै बे गामि दानख'नायनि बाथ्राया फैदों आरो एबसुनिफ्राय बा इउपिपिएलनिफ्राय खुनु दिन बुङाखै गंसेबो गामि दानख'नाय जाया होननानै आरो आसाम गभर्नमेन्टखौ बिथांमोना बुंहोनो हायाखै आरो माखासे प्रेस मिटआव जोङो बुंनाय खोनादों प्रमद बर' बिथाङा जे गामि दानख'नाया बिटिआर सुक्तिनि जिथु प्रभिजन बे 3.12 बेनि जिथु टार्म्स अफ रेफारेन्स बे मथै जागोन होननानै बिथाङा बुंना लादों गावनो आरो बे मथै जायोब्ला बे गामि दानख' जानाया रोखा आरो बे गामि दानख' जानायनि माखासे बहाय क्राइटेरियाखौ बहाय थि खालामनाय जादों बे जाहैबाय माने कन्टिगिउटि मेनटेन खालामनो थाखाय अना ट्राइबेलफोरनि बै गामिफोरखौ सिमाफोरखौ थि खालामनो थाखाय बै 50% गैयि जिब्ला बर' गामिफोरखौ दानख'नाय जागोन आरो बेनिफ्राय जिब्ला गामि बिटिआरआव हाबखाबाय बिटिसिआव हाबखाबाय अना ट्राइबेल गामि बे गामिफोरखौबो दानख'नाय जागोन बे कन्टिगिउटि मेनटेन खालामनो थाखाय बै सिमाखौ थि खालामनो थाखाय बेबायदि होननाय दंखायो सुक्तियावनो बिटिआर सुक्तियाव गतिके बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाङोब्लानो बेखौ गामि दानख'नायखौ मावखानांगोन आरो बेखौ प्रमद बर' बिथाङानो बुंनानै लाखाबाय जे बे टार्म्स अफ रेफारेन्स मथै प्रभिजन मथै गामि दानख'नाय जागोन होननानै बुंबाय आरो बिनि थाखाय पिपि बार्माखौ चेयारमेन हिसाबै लानानै बेखौ कमिसनबो मोनसे दाबाय आरो बे कमिसननि गेजेरजों दरखास्तबो लाबाय दरखास्त होनांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टआबो मालाबानो बुंखादों दरखास्त होबानो जागोन होननानै आरोबाव हियारिंनि बाथ्रा गैबावा बेबायदिबो बुंबावदों गतिके बिथांमोना जिखुनु प्रकारावनो बे गामिफोरखौ जिखुनु समावनो दानख'नो हागौ आरो बेनि ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियानि बे गामिफोरखौ दानख'नो हागौ बेनिखायनो जोङो बेखौ होबथानो थाखाय बे हाबाफारिखौ लादों बे समाव आरोबाव दंबावो बर' वुमेन जास्टिस फर्मनि बिथांमोननिफ्राय मिन्थिना लागोन जिहेतु दिनै बेवहाय मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिनि सायाव नोंथाङा मा बुङो गिबियावनो सिटिजेन्स राइट मुभमेन्ट कमिटि बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनो लुबैयो दिनै बिथांमोननि बे हाबाफारियाव जोंखौबो हांख्रायनानै लिंहरनायनि थाखाय आरो जों बिथांमोननि जिथु हाबाफारि बेयाव बाहागो लानो फैदों बिथांमोननि जिथु डिमान्ड बे डिमान्डआ जोंनिबो डिमान्ड आरो आं सानो बे डिमान्डआ गासै बर' रायजो राजानिनो बेनिखाय बिथांमोननि जिथु दिनैनि धरना हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोनखौ जों मदद होनो थाखाय फैदों आरो जों जेब्लायबो बिथांमोनजों लोगोसे थागोन बिथांमोननि जिथु डिमान्ड बा जोंनि डिमान्डआ दिनै जाबाय गिबियावनो जे जोंहा थाखानाय जिथु मोनब्रै जिल्ला बिटिएडि बे बिटिएडिआव जोङो 2003 सननि बिटिसि एकर्डनि गेजेरजों जेफोर गामिखौ मोनदोंमोन बे गामिफोरखौ दिनै जों खोनानाय मथेब्ला दासिमहालासै 960 गामि जिथु बिटिएडि एरिया अल्टारनेशन कमिसन पिपि बर्मा बिथांनि आखायाव बे गामि दानख'नायनि एप्लिकेशनफोरा गोग्लैबाय होननानै जों खोनानो मोन्दों बेनिखाय जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों सोरखारनि खाथियाव दाबि खालामदों जे बे गामि दानख'नायनि हाबाफारिया बन्द जानांगौ बन्द खालामनांगौ आरो हायोब्ला बे गामि दानख'नायखौ बन्द खालामनानै जोंनि थाखानाय मोनब्रै बिटिएडिनि सिमाखौ बारायनानै सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर गहपुरसिम लानानै थांनांगौ बारायनांगौ जों बेखौसो दिनै डिमान्ड खालामनो लुबैयो
आरो बिनि अनगायैबो जे जोंनि थाखानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरिया ब्रिटिशनि समावनो जोंनो ट्राइबेलफोरनो मोनसे रैखाथि जोंनो होनानै गालांदोंमोन बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव दिनै आसाम सोरखारा नन ट्राइबेल मानसिफोरखौ प्रटेक्टेड क्लास हिसाबै जि बिथांमोननो मान मर्यादा होदों बेखौबो जोङो सोरखारखौ बन्द खालामनो थाखाय दाबि खालामदों नङाब्ला जोंनि जिथु थाखानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेयाव जुदि नन ट्राइबेल मानसिफ्रा हाबनानै थाफैयोब्ला जों बर'फ्रा ट्राइबेलफोरा जोंनि गावनि जायगायावनो जों माइनरिटि जागोन बेनिखायनो जों बेखौबो दाबि खालामदों आरो लोगोसे जेलाव थानाय NDA-Bनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे 70निबो बारा जायफोर NDA-Bनि सेंग्राफोर बा दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ जाहाथे भारत सोरखार आसाम सोरखार आरो BTC सोरखार गथायसे जानानै बिथांमोना जाहाथे जेलनिफ्राय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै NDA-Bनि लिडार आरो केडारफोरखौ उदां खालामो जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो सोरखारनि खाथियाव दाबि खालामदों नैबे समाव गामि दानख'नाय आरो सोसननाय बुंबावदों दे गामि दानख'नाया जे सुक्तिकारि बिथांमोननि दारैसो जागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों सुक्तिकारि बिथांमोननि दारैसो जागोन होननानै बुङोब्ला दिनै जों मिन्थिनायाव जेब्ला बे कमिसननो एप्लिकेसनफोरखौ गथायदों जाय नन ट्राइबेल गामिफ्रा BTC-निफ्राय ओंखारलांनो होननानै BTAD-निफ्राय ओंखारलांनो होननानै बिथांमोनाथ' दिनै सिगनेटरि बिथांमोनजोंथ' रायलायनायखौ जों मिन्थिनो मोनाखै बा सिगनेटरि बिथांमोननिफ्राय माबा मोनसे एडभाइस लादों होननानै जों मिन्थिनो मोनाखै बेनिखायनो जों मिन्थिनायाव दिनै आसाम गभर्नमेन्टआ जि खालामदों जों जोंनि बे सिगनेटरि आफादफोरजों रायलायालासिनो हयथ' बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा हयथ' बाहागो लानो मोन्दों जानो हागौ आं सियर नङा नाथाय दिनै जों मिन्थिनायाव NDA-Bआबो जिहेतु मोनब्रै NDA-Bनि मोनब्रै हान्जायाबो जिहेतु बिथांमोनाबो सिगनेटरिमोन नाथाय बिथांमोनजों दिनैसिम बे गामि दानख'नायनि बेलायाव सोरखारा माबा मोनसे सावरायदों होननानै जों मिथिनो मोनाखै जिहेतु बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंबावदों दे बेयाव फेक ओंखारदों होननानै बे फेक मेप लानानै रायजो राजाफोरखौ फुस्लायनो नागिरदों राजनितिक गेलेनो नागिरदों होननानै बुंदों बे बेलायाव बेखौथ' सोरबा इन्डिभिजुवेल बानायनाय मेप नङा बियो जायफोर गामिनि एप्लिकेसना दिनै कमिसननि चेयारपारसन बिथां PP बर्मानि आखायाव गोग्लैबाय बे गामिनि मेपासो दिनै ओंखारदों सोरबाया बेखौ ओरैनो गोसो जानानै नैबेखिनि गामिया दानख'जागोन बा नैबेखिनि गामिया हाबनाय नङा बा दानख'जागोन बेबादिखौ रावबो इन्डिभिजुवेलि बेखौ सानखांनानै बनायनाय मेप नङा बे जाबाय जिथु कमिसननि आखायाव गोग्लैनाय बे गामिफोरनि लिस्टनिसो मेप बेनिखायनो आं बेखौ फेक होननानै साना ट्राइबेल एरियायाव जे 50% ट्राइबेल थानाय बेखौ दानख'नाय जानाय नङा होननानै बुंबावदों दा दिनै खोथाया बेयावनो गंसे गामियाव ट्राइबेला 50% दङब्ला नन ट्राइबेला 50% दङब्ला दिनै नन ट्राइबेला होनगोन जों BTAD-आव थाया जों ओंखारलांगोन दिनै ट्राइबेलफोरा बुंगोन जों BTAD-आवनो थागोन जोङो ओंखारलाङा थ' बेयाव जोंहा मा जागोन मोनसे क्लेश फैगोन बेनिखायनो दावराव दावसिया फैगोन जों बेखौसो नुहुरदों बेनिखायनो बे दावराव दावसिया फैनायनि सिगाङावनो जाहाथे बेफोरखौ जोङो हमथानानै लाखिनो हायो बा जोङो BTAD ओनसोलाव सान्थिखौ जोङो बासायनानै लाखिनो हायो रैखा खालामनानै लाखिनो हायो जों बेखौसो नोजोर होनांगोन जिहेतु गामि जे इनक्लुसन खालामनायनि बाथ्रा बेवहाय हलंगिसिम बानायनाय जागोन होननानै बिथाङा बुंबावदों जे प्रमद बर' बिथाङा बे बेलायाव बेसेबां सैथो दिनै BTR एकर्डनि जिथु MOS बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा फरायनानै नुबाय आरो बे फरायनानै नायनाय साफ्रोमबो दिनै बर' रायजो राजानियाव सोङोब्ला नोंथांमोना मिथिगोन बेयाव खुनु मोनसे मेनसन गैया जे BTAD-खौ बारायनानै हलंगेसिम बा सनितपुर बिश्वनाथ गहपुरा हाबगोन बा सोसनजागोन होननायनि बेयाव खुनु मोनसे सोदोब लिरनाय गैया बा एक्सटेनसन होननाय सोदोबानो गैया बेयाव मा दङ जे BTAD एरिया अल्टारनेशन कमिसन जाया दिनै कमिसन PP बर्मानि दैदेननायाव बे कमिसना जाबाय BTAD एरिया अल्टारनेशन बिदिब्ला अल्टारनेशन होननानै बुङोब्ला जों बेखौनो बुजिदों जे थाखानाय जिथु BTAD एरिया बेखौसो माने दाजाब दानख' खालामनानै मा खालामनाय जागोन बेखौ सोलाय सोल' खालामनाय जागोन दानख'नाय जागोन बा सोसनजानाय सोथावनाखौ सोसननाय जागोन बेसो लिरनाय दङ बेबो बेयाव क्राइटेरिया दङ जे 50% बर' मानसि बा ट्राइबेल मानसि थानांगोन दा बेयाव क्राइटेरिया मिलायाबा माखासे गामिफ्रा जोंहा अट'मेटिकेलि बेयो दानख'जागोन बेनिखायनो जों जुदि सिरि सिरि थायोब्ला बर'फ्रा लासै लासै सोरखारा बेबायदिनो सिरि सिरि माखासे जोंनि खहा जानाय खामानिफोरखौ मावलांबाय थागोन बेनिखायनो गासैबो जोबनायनि सिगाङावनो जाहाथे बेफोरखौ जोङो होबथानो हायो बिनि थाखाय जों दिनै बयबो ओंखारबोदों सांग्रां जादों आरो रायजोफोरा जाहाथे बे
हाबाफारियाव बयबो जाहाथे बाहागो लायो नैबे समाव आरो नेपालिफोरनो जे प्रोटेक्टेड क्लास होदों बेवहाय बिटिसि एरियायाव माबाफोर खहा जागोन नामा गोहोम गोलैगोन डेफिनेटलि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव जायखौ दिनै जोङो बे सुक्तिनि गेजेरजों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव नन ट्राइबेलफोर जिरायना थानायफोरखौ जोङो बोखारनायनि मोनसे सुक्तिसो जों खालामनांगौमोन नाथाय दिनै उल्थायै मा जाबाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव सोरबा नन ट्राइबेलफोरखौ दिनै सोरखौबा प्रोटेक्टेड क्लास सोरखौबा गाबोन माबा होननानै सोजोबनानै दोनोब्ला जोङो गावनो मा जागोन माइनरिटि जागोन बर'फ्रा मोनसे समाव जोङो गावनि जायगायावनो जोङो गसंनानै थानो हायि बायदि मोनसे परिबेसा फैनो हागौ नैबे समाव आरो गोबां नुनो मोनदों जे नन ट्राइबेलफोरनो ट्राइबेलफोरनि जे हाफोरखौ पाट्टा होनाय नुनो मोनबाय थादों बे बेलायाव मा बुङो जे नोंथांमोना दा बेथ' जोंनि थाखाय गिथाव बाथाव सम फैगोन मोनसे समाव खारन जोङो गावनि सिथ्लायावनो जुदि सोरखौबा न' लुनानै थानो होयोब्ला डेफिनेटलि बेयो नांलाय खमलाय जागोन मोनसे समाव बुथारलायनाय सिथारलायनाय बे परिबेसा फैगोन बेनिखाय बेफोर जानायनि सिगाङावनो जों जाहाथे बयबो सांग्रां जायो जों बेखौसो खावलायनो लुबैदों नैबे समाव रन्जन दैमारि बिथांनि सायाव जे मैया बावैसो बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा बुंबावदों दि हाइनेन्स आरो नन हाइनेन्स केसनि गेजेरजों बिथांखौ बरननाय जागोन होननानै बुंदों बे बेलायाव मोनसे खोथाया जाबाय हाथियार लानानै संग्राम खालामनाय साफ्रोमबो NDFBयानो जा सोरबा गुबुन आलफायानो जा सोरबा माबा KLOआनो जा जायखिजाया हाथियार लानानै नांनाय संगठननि आफादगिरिनिफ्राय साधारन केडारसिम बिथांमोननि केसआ हेनियास जायो खारन बिथांमोना हाथियार लानानै नांदों हाथियार लानानै नांनायाव मालाबा हयथ' सोरखौबा बुथारफ्लांगोन सोरखौबा गावथारफ्लांगोन बहाबा बमा बेरफ्रु होगोन बेनो जाबाय हाथियार लानानै नांनायनि मोनसे ट्रेडिशन स' बेयाव हेनियास नन हेनियासनि खोथा फैया आरो जोङो जयन्त बसुमतारी बिथाङा सिडली समस्तिनि MLA बिथाङा बुंनाय खोथाखौ जोंबो नुदों ससियेल मिडियायाव बिथांमोना दिनै बुंदों UPPLनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बुंगासिनो दङ दिनै रन्जन दैमारिनि केसआ हेनियास जानायखाय बिथांखौ दिहुननो जेलनिफ्राय उदां खालामनो गोब्राब जादों होननानै नाथाय जों मोनसे एग्जाम्पल होगोन जेब्ला 2020 सननि 7 जानुवारियाव पिस एकर्ड खालामनो थाखाय थागथियारि जाबाय अब्ला साननैनि गेजेराव रन्जन दैमारि बिथांखौ जाय रन्जन दैमारि बिथांनि केसखौ दिनै हेनियास केसखाय बिथांखौ उदां खालामनो हाया जेलनिफ्राय होनना बुंगासिनो बिथांखौनो सासे कनभिक्टेड मानसिखौ बिथांखौनो मा खालामबाय साननैनि गेजेरावनो हाखा दावरा सोरखारा कर्टआव हियारिं लाब्रबनानै सेकेन्ड सेटारडे कर्ट बन्द'मोन हैखालि जाज लाबोब्रबनानै बेल बन्ड लाहोनानै बिथांखौ दिल्लीयाव लानानै थांदों थ' लामाया दङ नाथाय जों नुदों सोरखारा इच्छा गैया बिथांखौ उदां खालामनो आरो बिनि आन्दोआव हयथ' माबा मोनसे थानो हागौ डेफिनेटलि खारन बिथांखौ बख'नायनि जिथु गोहो दिनै राजनिति नेताफ्रा बुंदोंब्लाबो बे आयेननिसो खोथा होनना बुंदोंब्लाबो आयेनाबो दिनै सोरखारनि आखायाव थायो गतिके सोरखारा गोसो जाब्ला दिनै बिथांखौ दिनैबो दिहुनना लाबोनो हायो गाबोनबो दिहुनना लाबोनो हायो जेरैहाय जेब्ला सुक्तिनि थाखाय बिथांखौ साननैनि गेजेराव दिहुननानै लांबाय बेबायदिनो एखे रोखोमैनो बिथांखौ बेल होनानै दिहुननानै लाबोनो हायो नाथाय जों नुदों सोरखारा गोसो गैया मोनसे समाव जिहेतु प्रमद बर' बिथाङा बुंबोबाय थायोमोन जे BPF दोलो आरो BJP दोलोजों सोरखार सोलिगासिनो होननानै गोसो जायोब्ला रन्जन दैमारिखौ थाबैनो दिहुनना लाना फैनो हायो होननानै नाथाय नैबे समाव बिथांमोना सरकार थासेयावबो दिहुननो हायाखै बे बेलायाव नोंथाङा मा बुङो एक्जेक्टलि दा बेखौनो जों बुंगोन हयथ' बिथांमोना गोसो होआखै बा जोंनि BTC सोरखाराव थानाय जायफोरा दैदेनगिरि आङो बिथां प्रमद बर' BTCनि CEM बिथांखौनो बुंगोन दिनै हयथ' बिथांमोना स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ हयथ' नारसिननो हायाखै जानो हागौ नाथाय नङाब्ला बिथांमोना जि इलेक्शननि समाव BTC इलेक्शननि समाव बिथांमोना जि खोथाफोरखौ होदोंमोन रायजोनि गेजेराव थांनानै बुंदोंमोन जे जों सोरखार दानो हायोब्ला रन्जन दैमारि बिथांखौ आरो जेलाव थानाय NDFBनि सेंग्राफोरखौ जोङो उदां खालामगोन होननानै बिथांमोना जेखौ प्रमिस खालामदोंमोन नाथाय दिनै सोरखार दाखांनायनि उनावबो दिनै बोसोरसेनो बारबाय होमब्लाबो बिथांमोना दिनै बेखौ मावफुंनो हायाखै बिनि आन्दोआव हयथ' मा दङ जों बेखौ मिन्थिया हयथ' बिथांमोना नाजायाखै नङाब्ला हयथ' सोरखारखौ बिथांमोना नारसिननो हायाखै BTR एकर्डआ गोजोन एकर्ड सुक्ति जादों जायाखै नोंथांमोननि बायदि एक्जेक्टलि BTR एकर्डखौ भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङानो क'क्राझाराव 7 फेब्रुवारियाव फैनानै बुंनानै गालांदों जे सारा लाख बर' रायजोनि गेजेराव जे बे मोनसे NDFBजों जानाय गोजोन सुक्ति होननानै पिस एकर्ड होननानै
नंगौ जोङो पिस एकर्ड हिसाबै बेखौ एक्सेप्ट खालामनो हायो बा गनायनो हायो बा बे हिसाबावबा दिनै NDABआ हाथियार लानानै 34 बोसोर नांबाय बे नांनाय समाव गोबाङा मुंख्लं जालांबाय गोबां आइजोआ रान्दि जानानै थाबाय गोबांनि न' बां सिलिंखार जाबाय गोबांनि न'खराव फिसा हौवा गोमाजाबाय आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय बिथांमोननि संग्रामनि मुङाव दिनै बे गासैखौबो फोजोबनानै NDABआ मोनसे गोजोनखौ हास्थायनानै मोनसे सुक्ति खालामबाय गतिके बे बेलायाव जोङो बेखौ गोजोन सुक्ति हिसाबै जोंहा बेयाव गोजोननाय दङ नाथाय दिनै बे गोजोन सुक्तिनि नामाव जोंनि थाखानाय BTADनि जिथु जोंनि मोनथायफोर बेखौ दिनै लासै लासै खोमानानै लांनो माने जोंनिफ्राय लांफिननो नागिरनायखौ नुनानैसो जों दिनै आरो दुखु मोनदों आरो बेयाव जोंहा गोजोननाय गैया जिहेतु BTR एकर्डआव NDAB आरो बर' हारिनि थाखाय मोजां जादोंना जायाखै ना सोरबा गादिनि थाखायनो बेखौ सुक्ति खालामनाय जादों डेफिनेटलि बर' हारिनि थाखाय 100% मोजां जादों होननानै आं बेखौ बुङा खारन दिनै बे सुक्तिनि गेजेरजोंनो जिफोर थाखानाय गामि बेखौ दिनै लांफिननो नागिरदों दिनै जोंनि BTAD एरियायाव BTADखौ सासन खालामनायाव जायफोर चिफ EM MCLAफोर थायो बिथांमोना जिफोर गोहोखौ लानानै खामानि मावनो हायोमोन थांनाय 15 इयार्सआव BPF दोलोनि दैदेननायाव बेफोरबायदि गोहोफ्राबो दिनै लासै लासै गुबुननि आखायाव थांगासिनो दिनै DCनि आखायाव थांबाय SPनि आखायाव थांबाय गोबां डिपार्टमेन्ट दिनै 16था डिपार्टमेन्टआ दिनै स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव थांबाय DC SPनि आखायाव थांबाय दिनै जोंनि जिफोर मोनथाय जोंहा जिफोर गोहो दंमोन बे लासै लासै जोंनिफ्राय गैया जालांनो हमदों बेनिखायनो डेफिनेटलि जों बेखौ रंजाथाव होननानै नैबे समाव जों गनायनो हाया जिहेतु NDABनिफ्रायनो जे गोबां EM आरो MCLAफोर दङ बे बिथांमोना जिहेतु NDABनि थाखाय जे केसफोरनि थाखाय बिथांमोना एसेबो सावरायाखै नामा बिथांमोना आसाम सोरखारजों बा भारत सोरखारजों माबायदि सावरायदों जों मिथिया नाथाय जोंजों बर' वुमेन जास्टिस फरामा NDAB जोनोम जाजेननायनिफ्रायनो जों बिथांमोनजों लोगोसे खामानि मावबोदों बुंनो थाङोब्ला बर' वुमेन जास्टिस फरामा NDABजों दाजानाय मोनसे आइजो आफाद आरो बिथांमोननि संग्रामनि दाजेननायनिफ्राय लानानै आन्दलन समनिफ्राय सिजफायार जानायसिम जोङो बिथांमोनजों लोगोसे खामानि मावबोदों बे खेथ्रआव नायोब्ला दिनै NDABनि माबा मोनसे केसनि थाखाय सावरायदोंब्ला रन्जन दैमारि बिथांनि थाखाय माबा मोनसे सावरायदोंब्ला हयथ' जोंबो मिन्थिनांगौमोन नाथाय दिनैसिम जों बिथांमोना सावरायाखै बिथांमोना थारैनो मा सावरायमारदों मा लामा लामारदों बिथांमोनखौ उदां खालामनायाव जेलनिफ्राय जों बेखौ मिन्थिया प्रमद बर' बिथाङा बुंबावदों दे रन्जन दैमारिखौ बरननो थाखाय उदां मोख्राङाव लाबोनो थाखाय गोबां नाजागासिनो दङ आरो बेखौ इसोरासो मिन्थिगौ होननानै बुंदों बे बेलायाव मा जोंबो नुनानै मिनिनोबो ओंखारदों जोङो प्रमद बर' बिथांखौ बहाबा इसोरनियाव थांनानै रायलायहैनो थिनाखै जोंहा जिहेथु सिस्टेम दङ बिथाङा सासे BTCनि मुरब्बी बिथाङाबो सिस्टेमावनो दङ गतिके बिथाङा मोनथियो जायजों रायलायब्ला जि खामानि जागोन गतिके बिथाङा जेराव जि रायलायदों बेयाव जोङो खिबु थांनानै जोंबो नायहैनो हाया आरो बहाबा CC केमेरा थानायाव रायलायदोंना रायलायाखै जों बेखौबो बुंनो हाया नाथाय खोथाया जाबाय दिनै बिथांमोना माबा मोनसे खालाममारदोंब्ला बिथाङा दिनैसिम मानो उदां जायाखै बा दिनै थारैनो बिथांमोना माबा मोनसे मावमारदोंब्ला सानमारदोंब्ला हाबाफारि लामारदोंब्ला दिनै NDABआ डिसबेन्ड जाब्लाबो बिथांमोना गथायसेहै मोनसे इउनिटि हिसाबै मोनसे एक्स NDAB वेलफेयार हिसाबै दङ बा क'अर्डिनेशन कमिटि हिसाबै दङ बिथांमोनजोंबो जिरायनानै बिथांमोना हयथ' सावरायनो हायोमोन नाथाय जों मिन्थिनायाव दिनै एक्स NDABनि लिडारफोरजोंबो बिथांमोना जेबो सावरायाखै वेराज जों मिन्थिबाय जे थांनाय 22 थारिखआव मोनाबिलियाव सेन्ट्रेल जेलनिफ्राय बिथां रन्जन दैमारिखौ गुबुन मोनसे 10 FABN बे केम्पासाव स्पेशल जेल बानायब्रबनानै बिथांखौ हारसिंहैसो लांनानै दोनैबाय आरोबाव जों खोनाबावदों जे बिनिफ्राय लायनो आरो माबायाव धालिगावआव BRPL केम्पासावसो लानानै थांबावगोन बिथांनि बे जेल सोलायनायखौ जों लुबैयाखै बिथांखौ जेसेबां हायो थाब जेलनिफ्राय उदां खालामनानै लाबोनायखौसो जों लुबैदों जोंनि डिमान्डआ जाबाय रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय साफ्रोमबो NDAB सेंग्राफ्रा उदां जानानै न'आव थाफैनो मोननांगौ खारन दिनै 34 बोसोर नांनायनि उनाव मोनसे सुक्ति जाबाय NDABनि गासैबो लिडार केडारफ्रा जायफ्रा बाहेरायाव दङ बिथांमोना गावबा गाव न'आव थानो मोनबाय दिनै जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनाबो न'आव थाफैनो थाखाय गावबा गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिसि फिसाजों थाफैनो थाखाय बिथांमोनाबो मोन्थाय दङ गतिके बे मोन्थायखौ बिथांमोननि बे मोन्थायखौ बिथांमोननो होनाया सोरखारनि दायथ' होननानै जों सानो जयन्त बसुमतारी बिथाङा मैया बावै बुंबावदों दे
मोनसे समाव 2003 आव जे बिटिसि एकर्ड जाबाय बेवहाय हाग्रामा महिलारिनि बिथांनि केसाबो बावैसो सिगाङावसो जोबदों होननानै बुंदों बे लेखायै जे रन्जन दैमारिनि केसाबो लासै लासै जोबलांगोन होननानै बुंदों बे डेफिनेटली जों बुङाखै जे रन्जन दैमारिया जेलनिफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगो बिथांनि केसा जोबगोन बेखौ जों बुङाखै बे आयेन मथे बे सोलिबाय थागोन केसा नाथाय दिनै डिफारेन्सआ नैबे हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथाङा जेलनिफ्राय बाहेरायाव थानानै इन्ट्रिम काउन्सिल सालायनो मोनबाय आरो बाहेरायाव थानानै बिथांनि जिफोर केस दंमोन बे केसफोरखौ बिथाङा लासै फोजोबलांनो हाबाय बा कर्टनि दारै बिथाङा बेखौ फोजोबनानै लानो हाबाय दिनै बे एखे सिस्टेमजोंनो रन्जन दैमारि बिथाङाबो बा एनडिएबिनि साफ्रोमबो सेंग्राफोराबो दिनै बे एखे सिस्टेमजोंनो बे एकर्डनि गेजेरजोंनो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बिथांमोनाबो बाहेरायाव थाफैनो मोननांगोन केसा बेसेबां गोलाव सोलियो कर्टआव बे सोलिबाय थागौमोन नाथाय बिथांमोनखौ बेल होनानै बाहेरायाव दोननायनि मोनसे बेबस्थाखौ खालामनांगौमोन डिफारेन्सआ बियो दिनै जयन्त बसुमतारी बिथाङा जि खोथाखौ बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि केसाबो गोलाव सम सोलिदोंमोन नंगौ रन्जन दैमारि बिथांनि केसाबो गोलावसिम सोलिगोन मालाबा 10 बोसोरबो 20 बोसोरबो सोलिनो हागौ नाथाय खोथाया जाबाय मानसिफ्रा दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैनो मोननांगौमोन नैबे समाव जे बर' हारिनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय मा खावलायनो लुबैदों आं बर' इमेन जास्टिस फरामनि जानानै दिनै बर'नि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो गोरों गोरा आरो गामियाव थानाय सोहोराव थानाय साफ्रोमखौबो आं खावलायगोन दिनै हारिया अलखदाव दङ बेनिखाय बयबो बर' हारिया सांग्रां जानांगौ खौसे जानांगौ नङाब्ला जों जिखौ थै जिउ बावनानै मोननाय जिथु मोनब्रै जिल्लानि बिटिएडि बे बिटिएडिखौबो जों लासै लासै खोमाना लानांगोन जिथु जोंनि बिटिएडि बा बिटिसि एकर्ड जाया भारतनि संबिधाननि बयनिख्रुइ पावारफुल मोनसे सांबिधानिक जोंनि बे रैखा कवचमोन बिटिसि सुक्तिया बे सुक्तिनि जिफोर स्ट्रेन्थ बेखौ जों जुदि खोमानानै लायोब्ला लासै लासै बे जोंनि थै जिउ बावनानै मोनखानाय बे बिटिसियाबो जोंनि आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ बेनिखाय बेखौ जानायनि सिगाङावनो जों जाहाथे बयबो खौसेयै गसंनानै होबथानो हायो बिनि थाखाय बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंखौ हेफाजाब मदद होयो बेखौनो रायजो राजाफोरनिसिम आं गुरै खावलायो नैबे समाव बर' इमेन जास्टिस फर्म आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना फोरमायबाय रन्जन बिथांमोना फोरमायदों जे बिटिसिनि जे थाखानाय गामिफोरखौ जे दानख'नायखौ बिथांमोना लुगैयाखै आरो रन्जन दैमारि बिथांखौ गोख्रै जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै फोरमायबावदों आरो बेजों लोगोसे गुबुन हारि जे नेपालिफोरनो प्रटेक्टेड क्लास होनाय बेखौ बोखारनो थाखाय खावलायदों आरोबाव बुंदों जे बिटिसिआव जे थाखानाय जे मोन 16टा बे डिपार्टमेन्टखौ जे डिसि आरो एसपिनि आखायाव थांनायखौ बिथांमोना लुबैयाखै बेखौ गोख्रै बोखांफिननो थाखाय